माबारानि सोरना दाबो जायाखै ना आंनो माब्बार साफुंना लाबो जाबाय र' बाजै जोबखांबाय नै बाजै साहाया बेहाय दोन टेबोलखौ नुवाखै नामा आरो खोनासं दिनै आंनि लोगोफोर फैगोन ओंखामफोरा थाब थाब संनानै दोन जागोन दे बाजै नै महारानि ओंखाम संनायनि सिगां आंनि बिजि गांनोखौ सुना दोन आं बाजाराव थां हे गसाइ मालायफोरनि बाजैया माबादि आंनि बाजैया माबादि मानो आंजों सानसेबो गोरोबा ओइ महारानि ओंखामा मोनबायबा नैबे बेदरखौ मोजां एवनानै दोन ओंखामानो मोनथ'वाखै र' बाजै दासो संबाय दं मा होनदों ओंखाम ओंख्रि आन्थायानो दाबो मोनाखै नामा मा खालामबाय थानाय आलासियानो सफैलायसिगौ नै आगै महारानि आलासि सफैबायनो आं लामासिम लायनो थांनि सियारखौ बनानै दोन जागोन दे बाजै आं सेरखौ बनानै दोनगोन सफैबायना लोगो औ फैदो आगै आगै दै होफैदो आलासिया सफैबाय आलासिनि दै गांनाया नोंखौ नेबाय थानांगौ थोरसि लथा सुनानै गोबाव जाबाय बाजै नै आब' दैया रुवाथियालाय अबेनि जाखो लोगो ए रुवाथिया जारगना गामिनि सानसेखालि बाजाराव थांनायाव गोदाव सोराव नुनानै लाबोदों आङो ए नंगौ नामा लाबोदों मोजाङानो जादों दे लोगो
ओइ आगै खामानि दामानिफोरखौ मोजाङै मावनानै जाबानो जाबाय नोंथ' दा मावरिया बायदिसो आब' नों दा आंनि सोमोन्दै जेबो मोनथिथ'वा आरो आंनि बागै जेबो खोथा दा बुंसै उल्था उल्था नांलायनो फैदों ना ओंखाम ओंख्रि खुरनानै फैदों नों गथ' बाजै आयु लोगो माबायदि सोलियो नों बेफोरबायदि रुवाथिजों बिदिनोसैहाय लोगो नोंनि जायगायाव आं जानाय मोनबा खानाय साबथिंना होना हरगौमोनहाय लोगो ए नंगौ नामा हा नोंना एक्टरालाय माला फैगोन लोगो बारा दिन गैला बैसागोआवनो फैसिगोन दे होनबा लोगो थाथ'लायदो औ दे होमबालाय दे लोगो थादो दे होमबालाय लोगो माब्लाबा फैफिनबानो जाबाय आलासि थांबाय नामा बाजै बारि खनानि दाखोर दालायानोसो आंजों गोरोमफैदों जोमै अ जोमै हा जोमै माथो गाबदोंसो नोंलाय अलंबार मोनसे माथो फै जिरायबाय रथ' आलासि जिरायनाय सिगां आंनो आलासिनि सिनायगिनांगौ बाजै खुगा दं होननानै जानला मोनला खोथा दा बुंसै ओइ महारानि बारा गोरा गोरा बाथ्रा बुंना सोरबा सिख्ला मानसियानो सेंग्रा लोगो थायो नामा बाजै नोंना बांद्रायबाय नामा जों जोमैनिसो लोगो ओइ बड'आव थांफिनसैथ' हाब नङाबा माथो जोमै थाथ'लायदो जों थांनोसै बाजै नोंनि आखला बांद्रायबाय नोंनिल' लोगो फैनो हायोना आंनि लोगोफोर फैनो हाया नामा सालि नोंसो आंखौ बिदि बुंदोंना नोंखौ दिनै होथारनांगौ बोरैहाय गनफोरालाय होथारनो आं बेखौ दिनै सालि ओंखारलांनो बाजै साबाय ओंखारलां नों बे न'निफ्राय दिनैनिफ्राय नोंहा बे न'आव जायगा गैया बाजै बाजै नोंसोरल' गोजोनै थादो